Token number 14. Hei Mahajan, बेसेबां रां दं? गोख्रै बर'नानै हर। गैथ्रालै आफाफोर, गैथ्रा। ओइ, बेयाव मा जादों?
माब्रै जाजेना मामानि फिसा माने आं स्टक बिजनेस खालामोथ' दा बोथोराबो माइ फाथो बेसर आरि बायथुमनाय सम जाबाय नालाय ओंखायनो आं बेंकनिफ्राय 50,000 रां बख'ना लाबोदां नै सालाफ्रा बेखौ हास्थायदोंमोन बुद्धिया मोजाङानोथ' बिसोरनि गेजेराव नों सिनायनायफोर सोरबा दं नामा बे आफा सासेबो सिनायथारा आङो नोंखौ सिनायाखिसै आङो आं रामफल बिलनि न'आ हाथाय खाथियावनो आफा खरामान्दा दैमारि होनो फोरोंगिरिमोन दा रिटायार जाबाय ए बिथांनिसो गथ' नोङो सिनायो नामा सिनाय माथो गोदो जों रामफलाव ज' फरायलायनायमोन हाइ स्कुलाव मालाय बिथाङा मालाय जायगायाव साख्रि मोनबाय आंहा गैया बेखायनो आङो फालांगिखौनो खालामनायसै मोजाङानो जादों बिदिब्ला थांदिनि आदै नै बेबो मोनसे जाला जालायबायना माया सोमोन्दोफ्रा गोदो जों देरसिन जानो खमखि सेलायलायोमोन खम फाग्लामोनलै जोङो बहाथ' गंमाइलैयो गेजेर गेजेर आफाखौ नोंगादोलै फिसा जायो दिनै दैयाव थांबायमोनलै आफा 50,000 राङा दे थांलायदिनि दे आफा थांदो नोंहानो खिन्थाहैथार दे आफा दे बे आमलाइगुरिनि बुलांनोलै होननानै खिन्थाहैथार दे आफा दे होनबानो गाव मिथिखागोन दे ओहो अफिस टाइम जाबायनो माथो हे आदा गोलैगोन जायख्लं माने एफा खुसि आं एसएसखौ फार्स्ट डिभिजनाव पास जाबाय आदा मा आदा जायख्लङा एसएसखौ पास जाबाय आदा जायख्लं मिस्टि जाहोनांगौ नोंहा मिस्टि जाहोनांगौ नांबाय हनै जाव दाना गैला फट' लेवनो आयै जादो दाना फट' एवनाया आयै संख्रिखौसो होफ्लांबावबाय आयै मा खालामबावनांगौ एफा गोथाव मोदोमलायनाय मा संखो मिनिनाय नागिरदां मिनिनाय बिलाय मोनबाय दाइमोन नों दहायनिखौ गाज्रि मोननो सानो नामा बेयाव गाज्रि मोननांगौ मा दङ आदायाबो जेबो सानखाया मानोना जों उन्दैनिफ्रायनो लोगो स्रें स्रें गेलेनानै देरबोदों लाइमोन नों जोंनि न'खरखौ मालाय होनानै दासान जोंबो नोंखौ साना नों गोसो होनानै फराय मावनांगौ समाव माव फरायनाय समाव फराय आदाया टिडिसिखौ बहा एडमिसन लानो सानदों आं टाउनाव फरायनो सानदों लाइमोन आंबो खालमासिफोर ओइचएसखौ पास जाफ्लांबायोब्ला टाउनाव फरायहैनो जि गोसो नों पासल' जाग्रो आदायाथ' हस्टेलाव थाहैखानांगोन थाहैयाब्ला बहाथो हान्थिनो हानो जि सिरि जासिगोन सम समल'सो सम मानोथ' आदाया टाउनाव थाहैब्ला सासे नायनो मोजां बासिनानै बाजै लाबोफाखादो बेखौनो पास जायाखै आरो बिया जाहा थाहा बुंले आंखौ आंनो रां नांगौमोन मानोहाय देलायग्रा बायनो बे देलायमांग्रे थाव दिंग्रिया कलेजावसो थाङो ना हाथायावसो थाङो मा खालि देलायग्रा आया जोंना जाम्बिद्राय थाना आफा बिजामादै मोजां मोननायनि जेसे हागौ एसे देलायनो थिनांगौ बेना माबा रायोसो बे जाम्बि खि बुहुरा माथो बुजिमब्रा ए माइदि दानि जुगा कम्पिटिसन जुगलै बादायनायनि जुग मिथिगौ नोङो आफा लारायबा इंराजिल' सोफा देरलायथारो माथो नुदोंलाय नोमफाखौलाय
आफाया अबेसिम फरायामोन मा बिसिबां फरायासै आइ एमल' फरायनायानोलाय जाम्बि बुहुद ना माबा आइखौनो आइएमलायनो जाम्बिद्रायजों माथो जानोब्रा आइयालाय बिसिबांथो फराया नों मालाय बहा लेखा फरायासै आया बुदुर दर जालायथारदों नोम्फा होन नोङो नोम्फा फिफायाबो फिफा फिसाजो जिरख'नायखौ सिगाङाव दुमब्रांब्रां लानानै सल' खिथाबाय थागोन न' लाना थांदो रायजोआव एसे थागोन 500ल' 500ल'सो होनदो नोङो बे सेंग्रा फैसोना अनला जादोंमोन नों अनलाया मा मुंमोन सोंना लानो बावगारदोंथ' आङो गावखौ एफा मोजां बासानायखौनो थारनो बावथारदोंथ' आङो मालाबा आब' बेलाखौ रायथिलाय लोगो मोनबावब्ला आफा ना रायथिना लायगोन लाइमोन जायनि अननाय जायनि महरा नोंखौ मावनो दांनो फरायनो गोहो होग्रामोन दिनै बेनो मेगननि गोजान हस्टेलाव थाहैसिगोन लाइमोन नोंखि नंखाय बुंनो हागोन नों जायख्लंखौ मोजां मोना फानजारिनि दाउ मैनाया बिरगलांनायनि आगोल बे सनानि खाबुआवनो हाथ्राब्लाबो खेबसे खालि खेबसेल' बुंनानै लादो जायख्लं I love you so much लाइमोन हा? जोबाय नामा औ सोजोब्बाय नायद' मा नायबावनांगौ दं जाबाय आदाया मा साबजेक्ट लाखो मा लानो आर्ट्सआव जेखौ लाथ' इंराजि मेजरिखौ आरो इदु पलिटिकेलखौलाय मानदो गारखो पलिटिकेल साइन्स लाब्ला लिडार जायोनो मानो समखौ थांगार होखो बुंनानै ला खोमा गैला हाथ्राब्लाबो खेबसे I love you मेव मबे रायजोआव गोदो ए आं दासान्दि न'आव थांथारैखाय न'खौसो गोसोखांहरदां आदामोना सोर थाहैगोन हस्टेलाव थांग्राबालाय माबोरै मिथिनो सोर थागोन बावदा खलंखौखि होयोहाय सनानि आस्थाम सोनानै गालांबानो जायो जग्ल' लाइमोन बे सनानि आस्थामा जोंनि गोथार मोजां मोनलायनायनि नेरसोन आंबो बावा नोंबो दाबाव बेखौ लाखि होनदां लायाब्ला लाया बुंब्लानो जायो आं माबा मेवनाय मोननानै बुखारफ्लांदां न' कलेजाव हान्थिनायाव गोनां जागोन रांफोरखौ हिसाबनि बाहाय आफा खादाय दे मालाय जायगाफ्राव फां फुं दा खालामहैयो आफा मोजांखौ सिनायनानै लोगो जा देनां फैब्ला होमबालाय आदाया बाजि मोजां बासिनानै लाबोफाखादो नै गथ'
बे खामानिया थारैनो लाइमोननिथार। Hello, room number 6. Yes, I am Lara Lahari, LL. I am Mr. Jaklong Demari. Hi, I too your roommate, Mr. Vital, Boro Vital B Square. Ang mga tomato, not panto bilati. Not panto yembo. Mr. Tomato Musahari. Musahari ka motlop jantai. Na not lautai. Kenacong. Musahari ka motlop hai. Sir. Not patla pattor. Sir ka motlop hai. Kenacong. Ang kumajeng jana. Thok na satini. Na sampram piasing thau gubai golainanai kaji jano. Na najeng. Na bedorjeng. I am tomato, all in all tomato. Tomato Musahari. थिगैनो दं। How sweet. Hi, प्यारी. Hai. बेसे गोदै, बेसे सुबु सुबु. नोंजों रायजो जानो मोनोब्ला जाख्लं नोंथां, नोंथांनि लाबारा बिराद बिउटि. एकदम फिटिं. Beautiful बुंब्ला जानाय नङा. Very very beautiful. Just like I, all in all tomato. जेरावबो सोलिगोन. मा होनदों? सोङा हसिया मिथिया हसिया जानला मोनला बुंना जानला मोनसार हो सोरखौ सानदों नोंसोरलाय हो बिनानाव बियो आंनि बिनानावसो लाइमोन Sorry, friend, sorry. No sorry, no excuse me. दाया जोंना गासिबो समान. नंगौ नोंथांमोननो आं खिथायाब्ला बोरै मिथिनो आंनानो हरखाब इमोशनेल जानाया थिग जायाखै सरि फ्रेन्ड्स सरि No sorry, no excuse me. जोंनाबो जोंहा हुसिया जरायलाबायनाया जायाखै. इसलिए no score. Draw. Okay. दिनैनिफ्राय जों रुममेटल' नङा. सुखु दुखुनि लोगोबो. Okay.
बारग' नायसि खोला नायनो मोजां